Lalbag. Oke, ini Mas kamu dari mana nih Lalbag? Dengan berai ni kita. Oke. Finally जोङो मोनफैबाय नै Lalbag. Oke. Ini जाबाय Lalbag ge. 다요 마 무전
माबायदि मोनदों एसे गोजोननाय मोनदों बांद्राय फुल गोजोननाय मोनाखै आरो नोंलाय बैयालाय हा नों माबायदि मोनदों बरिया दा इसिबां मानि बरिया नङा मालाबा फैफिननोसै ने मालाबा फैफिननोसै सम लानानै टाइम लानानै हागोन आरोना सोरबाफोर बेरायफैयो सोरबा बायदिया गोजोननाय मोनो सोरबा बायदिया गोजोननाय मोना जायफ्रा इन्टारेस्ट दङ बे गोजोननाय मोनगोन आं बारा इसिबां मानि गोजोननाय मोनाखै आरो